गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं, फैगौ लकसभा बिसायख'थियाव BPF UPPLखौ हेफाजाब होगोन, बेयो फाइनाल। BJPआ हास्थायनाय बायदियै बिटिआरनि मोननै लकसभा बियाबनि गेजेराव मोनसेखौ हगारगोन। अदालगुरि नङाब्ला क'क्राझार, बे मोननै बियाबनि गेजेराव जिखुनु मोनसेखौ हगारगोन। फैगौ समाव UPPL दोलोआ बिटिआरआव हारसिङैनो सरकार दानो हागोन। बैफोर गोनां बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ दिहिरा बियाबनि मदपुर BCDCनि मावख' लुफुंनो थाखाय खुन्थिया गायसननाय समाव बैफोर गोख्रों बाथ्राखौ बुंथियो। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंबावो, बिटिआरआव BJPआ UPPL दोलोखौ गोख्रों खालामनो खामानि मावबाय थानायखौ गोजोननाय फोरमायो। नाथाय बिटिआरआव UPPL दोलोआबो प्रमद बर'नि दैदेननायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो खामानि मावगासिनो होननानै राकेश ब्रह्म बिथाङा बुंबावो। रायजो राजाफोरनो सिगाङाव खोथा होनाय बायदियै बे समाव जौगालु खामानिनि फारसे गोख्रोङै गोसो होगासिनो बिटिआर सरकारा मोनसेनि उनाव मोनसे गोबां बिथांखिफोरखौ बेखेवदों। मैया उदालगुरि जिल्लायाव खमैबो मोन10 गुबुन गुबुन बिथांखिनि हाबाफारिफोरखौ बेखेवनानै होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। मोनथिनो मोननाय बायदिब्ला मैया फुंबिलिनि समाव उदालगुरि जिल्लानि मासबा डिग्री कलेज, कworang डिग्री कलेजनि गोदान बिल्डिंनि थाखाय गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो प्रमद बर' बिथाङा। बेनि अनगायैबो फुंनि समावनो रौतायाव मडेल LP स्कुलनि गोदान बिल्डिं गायसननाय, उदालगुरिनि नलबारियाव बड'फा UN ब्रह्मनि मुसुखा बेखेवनाय आरो डिस्ट्रिक्ट लाइब्रेरिखौ बेखेवनानै होबावदों। बेजों लोगोसेनो BDF केम्पआव राइस मिल गायसननाय, फिन रोदोमखां मिसननि अफिसियेल वेबसाइटआव बेखेवनाय, फिन रोदोमखां मिसननि सिङाव सेन्टारि फिट दिन्थिनाय बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनायनि उनाव उदालगुरि जिल्ला खुंथायनि मावख'आव बिबानगिरिफोरजों मोनसे गोनां मेल जथुमनायबो जायो। उदालगुरि जिल्लायाव फिन आरोबाव हाथियार आरो गारिजों लोगोसे हमनो हादों 7 जुवारिफोरखौ। मख'नो गोनांदि उदालगुरियाव ड्राग्स फालांगिनि हेंथायै पुलिसआ गोख्रों संदाननायखौ सोलिहोबाय थानायनि उनावनो पुलिसआ संदाननानै 7 जुवारिफोरखौ हमनो हानायाव जाफुंसारदों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला हाथियारजों लोगोसे जुवा गेलेबाय थानाय समावनो पुलिस बिफाना ओनसोलखौ घेराव खालामो। बे समाव पुलिसआ जुवारिनिफ्राय गंनै लाइसेन्स गोनां हाथियारखौ जब्द खालामनायजों लोगोसे जुवारिफोरा बाहायग्रा गं 9 गारि आरो गंसे बाइकजों लोगोसे 1,90,390 रांखौ जब्द खालामो। पुलिसआ हमनो हानाय जुवारिफोरनि मुङा फारियै लहित बैश्य, महन बसुमतारी, उपर्ब सरकार, केदार ब्रह्म, रबिराम ब्रह्म, आसिनि ब्रह्म, मतिर रहमान आरो नयन दास होननानै मिथिनो मोननाय जादों। बेसोर जुवारिफोरनि हेंथायै उदालगुरि पुलिस थानायाव मोनसे गसर थिसननानै बेसोरखौ गासैखौबो जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै मिथिनो मोन्दों। चिरां जिल्ला खैला मैला ओनसोलनि थाखाय गोजोनथाव खौरां। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोर आरो फरायसा फरायसुलिफोरनि खाबुनि थाखाय मोनफुंनो थांगासिनो सरकारि मडेल कलेज। फैगौ सेप्तेम्बर दानाव बेखेवनाय जागोन खैला मैलायाव गोदानै लुफुंनाय सरकारि मडेल कलेजखौ। मैया एबा 5 जुनाव चिरां जिल्लानि खैला मैलायाव गोदानै लुफुंनाय सरकारि मडेल कलेजनि लुफुंनायनि खामानिखौ सुलाद लाहैयो चिरां जिल्लानि PW रड आरो बिल्डिं बिफाननि एक्जिकिउटिभ इन्जिनियार अग्नि शर्माजों लोगोसे थिखादार बिरखां बर'आ। मख'नो गोनांदि गोदानै लुफुंनाय सरकारि आदर्श फरायसालिमानि लुफुंनाय खामानिखौ सुलाद लाहैनायजों लोगोसे 5 जुन मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै आदर्श सरकारि फरायसालिमानि बेंखनाव बिफां गायनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियावनो ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरजों लोगोसे खामानि मावग्राफोरा खौसेयै बाहागो लायो। थिखादार बिरखां बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि आसाम सरकारनि बिथांखि आसाम इनफ्रास्ट्राक्चार फाइनान्सिं अथ'रिटि सुंद'यै AIFA आसनिनि गोदानै लुफुंनाय सरकारि मडेल कलेजनि खामानिया गासै 80% जाफुंसार जाबाय। बे सोलोंथाइ फसंथानखौ मोननो हानानै ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। बेरगाव जिल्ला आर्चारी एस'सिएशननि बानजायनायाव आरो बेरगाव आर्चारी इउनिटनि हेफाजाबाव सानसेनि हाबाफारिजों बेरगावआव मैया एबा 5 जुन खालि इन्टार क्लाब आर्चारी बादायलायनाय खुंफुंनाय जायो। बेरगाव महकुमा बेंगिरिनि पेरेड ग्राउन्डआव
फुंनि समाव बेरगाव BCDCनि मासिगिरि पिंकुमुनि कसारिया बेखेवना होनाय बादायलायनायाव बेरगाव, खैराबारि, खाग्राबारि आरो डिमाकुसि इउनिट आर्सारिनि गेलेगिरिफोरा 12 बोसोर, 14 बोसोर, 17 बोसोर, 19 बोसोर बैसोनि केटेगरिनि सिङाव बादायलायनायाव हौवा आरो हिन्जावफोरा सा 100निबो बांसिन बाहागो लायो होननानै मिथिनो मोन्दों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।